Puilano lamsogo sini kok tibni kok temawa faidi tabo kok tema sukroboi sai malayana 28 tarik Februari o buagra saya nuyakarei hatai kotoro hanggar strike kaimani tipra sarongni bagai tipra sarongni mantai soktai manani bagai tipra sarongni tongthai manani bagai buagra saya nuyakarei 14 লক্ষ টিপা সারংনি বাগৈ saya nuyaखाइनो जयग सगै अम हाइकिनो हाथाइ कतरो फाइमानि बुबाग्रा जत टिपा सारंनो तैयै फियाबा अबनि बिसिंतै साइमानखा दिल्ली ओ बनरिं हरजांमानि बाय दिल्ली ओ बथांका फियाबा ताबुक साजतै जे दिल्लीनि कक्तमा साइमान मानि जरति हिके बेलायखिनो टिपा सारंनि बागै कक्तमा काहाम टिपा सारंनि बागै तंथतकनि साल सपाय तंखा ते बिसि जराक्रिखा तामुंगै हिंकाय तिनि हयतोबा खोना हयतोबा सनि उंगै मानो टिपा सारंनि मानथाय टिपा सारंनि तंथाय टिपा सारंनि चाथाय चा मानानि एबा तंथाय तंग मानानि एबा टिपा सारंनि कन्स्टिट्युएन्सि सिलेक्शन अब अंगनानि एबा रोमान स्क्रिप्ट एबा तेगाइसा तंगो ग्रेटर टिपा लैंड अबनति ए कमिशन ब्रह्मगनां ब थांगै कागज पत्र जत जमारि मानि फियाबा ताबो बबनि बिसिंति इंनो सिलेक्शन ताबो एकमात्र सिनसानि बागै नासिनि तंग बुबाग्रा प्रदर किशोर देवप्रमा फियाबा मिया 28 फेब्रुवारी 2024 नि साल मारिओ हाथाइ कतरो saya nuyakarैनो बुबाग्रा थेकाय थैजितो थाके थांजितो ओ हाथाइ कतरन थैजितो टिप्रासा 14 लक्ष टिप्रासार नि बागै तामुंगै इंकाय टिप्रासा 14 लक्ष टिप्रासार साल क्रमनि सिबिनो अम हाइके साता फितो खाइजगै थाइमानि टिप्रासार अम हाइके चाथाय सेबला जागै तंमानि तंथाय सेबला जागै तंमानि अबनो तिनो बुबाग्रानि खाव तंमालिए टिप्रासारनि बागै बुबाग्रा हाथाइ कतरो saya nuyaखायै 14 लक्ष टिप्रासार नि तैयै जयग सगै आरो आसुकनानि नांखा लामा किनारो बुबाग्रा पद्दर किशोर देवप्रमा फियाबा बुबाग्रा पद्दर किशोर देववर्मा स्पेस खाइतमानि जरावनो दिल्लीनि स्वराष्ट्र मन्त्री र बुबाग्रा पद्दर किशोर देववर्मा न रिंगैना हारमानि दिल्ली ओ फियाबा ताबुसा जति जे कक्तमा साइमानमा जति हिंखाय दिल्लीनि स्वराष्ट्र मन्त्री र ताबुक साइमानखा टिप्रासरनि मानथाय टिप्रासरनि तंथाय टिप्रासर सेंसांमानि ताबुक तामो वानसुक सिनाय 14 लक्ष टिप्रासार ताबुक वानसुक सिदि टिप्रासा लुकुर तामुंगै हिंखाय बुबाग्रा वाइरे वाइ थांगि तमनि यागलो खानो अम हाइकाय दिल्लीनि स्वराष्ट्र मन्त्री र अम हाइकाय गसिउनाया अम हाइकाय कुनु कग्रिया थांगो फायो खाइ तंमानि चिनि त्रिपुरा हानि बुबाग्रा पद्दर किशोर देववर्मा न फियाबा ताबु बुबाग्रा पद्दर किशोर देववर्मा saya nuyakarei hanggar strike खाइ ओ हाथाइ कतरन थैजितो आं 14 लक्ष टिप्रासारनि बागै हिनै saya nuyakarei जयग सबै तंग तमानसराव दिल्लीनि बरर तामुगै खबर इखना अबनो वानसुक थाइ फियाबा ताबु कक्तमा साइमानमा जति हिंकाय ताबुक दिल्लीनि स्वराष्ट्र मन्त्री रक ताबुक वानसुका तामुगै हिंकाय टिप्रासारक नि सय कबिनो टिप्रासारनि मानथाय सेबला जागै तंगो टिप्रासारनि चाथाय सेबला जागै तंगो टिप्रासारनि तंथाय सेक जागै तंगो सय साइमानमानि बागैनो ताबुक दिल्लीनि स्वराष्ट्र मन्त्री रक ताबुक सय न टिप्रासारनो नासिंनानि लामा अबनंखा कन्स्टिट्युएन्सि सिलेक्शन अबनंखा बुबाग्रानि नाहारमु केबा ताबु नंनाय कन्स्टिट्युएन्सि सिलेक्शन ताबु सुदो एकमात्र सिग्नेचारिना सिमिसे बाकी सिग्नेचारि खिनो पाइखा टिप्रासारनि मानथाय मामसिनाय बुबाग्रा पद्दर किशोर देववर्मा 14 लक्ष टिप्रासारनि बागै कपाल काहामनो हिनि मानो तामुगै हिंखाय बुबाग्रा आसे थांलाय संगै तमनि बिसिंतै फियाबा बुबाग्रानो मुंसा कक्तमा काहाम गैया फियाबा ताबुक बुबाग्रा saya nuyakarei हाथाइ कतरो हांगार स्ट्राइक खायै अरो 14 लक्ष टिप्रासारनि बागै थैना नागाय थैसिनाय थांना नागाय थांसिनाय हिनै तंमानि जराव ताबुक दिल्लीनि स्वराष्ट्र मन्त्री र ताबुक बुबाग्रानो रिंगै नाहारमानि इंखा इ नरं न इसनाय नंनि मानथाय नंनि तंथाय नंनि चाथाय नरंनि बेबाग न जोंजाल तंगो अ जोंजानो सुंबो साइमानखा अ जोंजानो सुंबो बुजिखा हिनैनो बुबाग्रा पद्दर किशोर देववर्मा न 14 लक्ष टिप्रासारनो मुथांनानि बागैनो रिंगैना हारमानि दिल्लीनि स्वराष्ट्र मन्त्री र फियाबा ताबुक कन्स्टिट्युएन्सि सिलेक्शननि बागै ताबुक सिग्नेचार गायसारिखैनो मान मुसिनाय बुबाग्रा पद्दर किशोर देववर्मा 14 लक्ष टिप्रासारनो मुथांना बागै कन्स्टिट्युएन्सि सिलेक्शन गुबै भाजिनाय बुबाग्रा नासिंदि 14 लक्ष टिप्रासार तिनि याबा खोना याबा सनि नासिंनायदि खालगै म कक्तमा अंखा दिल्लीनि सिमिं कक्तमा साइमान मजरतै लुकुरंनो साइखना रेखा चिनि कक्तिबि नायतंगै जयाकारei